गासै JSP Advice 365 चेनेलनि फोलेरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव मोनसे खोब सिरियास मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं बावैसो बिजनीआव जानाय अल एसामिस स्टुडेन्ट इउनियन आसुआ बर' आरो असमियाजों लिरनाय जिथु पलि बेखौ बोख्लायनानै असमिया रावासो गिबि थाखोआव बा गिबि सिरियाव बाहागो मोननांगौ बिदि होनानै आसुनि माखासे नेताफ्रा गावसोरनो गाखोनानै बे बिजनी महकुमानि बेन्दोङाव थानाय साइनबर्डखौ बिथांमोना बोख्लायदों। दा बियो मोनसे गणतान्त्रिक खान्थि बादियैब्ला बियो खोब सुबुं दाराखान्थिखौ बेरेखा खालामनानै खामानि मावनाय जादों। बिथांमोना बेफोरबादि खामानि मावनो नाङामोन। जोंहा बुंनांगौ गैया, असमिया रावखौ बाहायनायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय इंराजि आरो बर' थासेयावबो बिथांमोना असमियाखौ कम्पालसरि साइनबर्डआव होथारनांगौ होननानै बिथांमोना जाबादि बिबुंथि खालामदों आरो असमियागिरि दिन्थिनानै आसामनि जिखि जाया जायगायावनो असमिया रावासो गिबि थाखोआव थानांगौ होननानै बुंदों। बे जेबो ओंथि गैया। मानोना असमिया रावा जेसेबां मान मर्यादा दङ जोंनि बर' रावाबो बे एखे स्टेटासखौनो मोननाय मोनसे 8th सिडिउलाव हाबनाय राव। आथिखालाव भारतआव 22था रावा भारत सरकारजों गनायजानाय मोनसे राव, बेनि मादाव बर' आरो असमियाबो। दा बिदि होननानै असमिया सुबुंफ्रा बिटिसिआव हाग्रामानि दिननिफ्रायनो बुंबोगासिनो दं। बिटिसिआव असमिया रावखौ बुंनायाव बा बाहायनायाव बर'फ्रा खोब लेहेम खालामदों आरो खाबु होआखै बाहायनो होननानै बुंगासिनो दङ। नाथाय बिथांमोना बेखौ मिथिना लानायनि गोनांथि दङ दि बिटिसि ओनसोलाव बर' नेताफ्रा बर'जों बिबुंथि होनायनिख्रुइ असमियाजोंनो बांसिन बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनो। बेखौ नायोब्ला बिटिसि ओनसोलाव 80%आनो बर' सुबुङा बा बर' दैदेनगिरिफ्रा असमियाजों बिबुंथि होयो, लेक्सार खालामो। दा बेखौ नायनानै बिटिसि रिजनाव बिटिसि सरकारा इंराजिखौ सेथि जायगा होनानै नैथियाव बर' रावखौ जायगा होनानै गावनि मोनबा डिस्ट्रिक्टनि दाब दाब जायगायाव आथिखालाव पलि थामहिनबा साइनबर्ड बेनार होदों। बेखौ असमिया सुबुंनि मानसिफ्रा मेगन सानानै गोसोबादि जोंनि बर' रावनि सायाव बिथांमोना गाग्लोबनायखौ खालामबाय दं। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा हिज्राफोर बादि गोहो गोलोन्दांफोर बायदि जानानै बेफोरबादि खामानिनि सायाव बिथांमोना भटखौ मोननाय नङा साननानै जानो हागौ बिथांमोना जेबो बिबुंथि होआखै, रावबो रिएक्सन खालामाखै। इभेन बर' साहित्य सभायाबो दासिमबो बे जाथायनि सायाव जेबो फिन जाथाय होनायखौ जों नुनो मोनाखै। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। बुंनो थाङोब्ला माखासे माहारि आफादफ्राबो बबेबा बादि सिरि जानानै दं आरो बिनि सायाव जेबो बुङाखै। दा बिथांमोना साइनबर्डखौ बोख्लायाबासिनो बिथांमोना बिटिसिनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोरजों बा चिफजों सावरायनानै नोंथांमोना हायोब्ला बर'जों लोगोसे बर', इंराजि आरो असमियाखौबो मोनफ्रोमबो साइनबर्डआव होफायोब्ला गाहाम जागौ, बेखौ बिथांमोना दाबि खालामनो हायो। नाथाय मोनसे मावखुलियाव अगणतान्त्रिक भाबै खामानि मावना साइनबर्डखौ बोख्लायनानै बेयाव असमिया हांखोखौसो बाहायबासो बे साइनबर्डखौ दैखांनो मोनगोन, बेफोरबादि जि आखु खालामदों बा दादागिरि खालामदों, बिनि सायाव जोंनि बर'फ्रा खदै मुनानै थाबाय थाबा जानाय नङा। मानोना बर' रावखौ आसामनि बायजोआव बबे मावखुलियाव बाहायो बा बबे मावखुलिनि साइनबर्डआव बेनाराव बर' रावजों लिरनाय नुदों। अब्ला बिटिसिआवबो असमिया रावखौ बाहायनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बर' राव बाहायनायनि नामाव बबेबा मोनसे साइनबर्डखौ बोख्लायनानै बिथांमोना हिटलारिजिम खान्थिजों गावसिनि मोन्थायफोरखौ जाफुंहोनो नाजानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। आरो बेखौनो खालामनाय जामारोब्ला बिटिसिनि बायजोआव थानाय माखासे असमिया सुबुं
थानाय ओनसोलफोरावबो थामहिनबा असमिया थानाय ओनसोलफोरनि मावखुलि फरायसालिफोरावबो बर' रावखौ कम्पालसरि लिरथारोब्ला जोंहा बुंनांगौ गैया। BTC आवबो बेफोरबायदि जायगा होनो हायो। आरो BTC आ निजा गावखुंथाय हिसाबै बेखौ नोजोर बोनानै BTC गभर्नमेन्टआ इंराजि बर' असमिया जों बे साइनबर्डखौ लिरनायाव आंहा जेबो अजर आफुथि गैया। दा बेफोरबायदिनो जोंनि सालबारि महकुमायावबो महकुमा मावखुलियाव बर' रावखौ बाहायाखै, इंराजिखौ सेथि मासि होनानै नैथियाव असमिया लिरदों। बे बिथिङाव जोंनि फरायसा आफादफोर आरो बायदि माहारियारि आफादफ्रा दिनैसिम अबजेक्सन खालामाखै। बे जोंनि थाखाय खोब खाफाल मोनदानि मोनसे आखल। नाय, असमिया सुबुंफ्रा गावसिनि रावखौ पलियाव साइनबर्डआव बेनाराव बाहायनि खारनै बिसनि बादि बर' मैखोम थानाय ओनसोलाव बिथांमोना साइनबर्डखौ बोख्लाय बोख्लाय असमिया रावावसो सेथि मासि मोननांगौ होननानै डिमान्ड खालामनाया जोंनि BTC सरकार आरो BTC आव थानाय बर'फोरखौ मानहानि खालामनाय जादों। लोगोसे 8th शिड्यूलाव हाबनाय जोंनि बर' रावखौ खोब अपमान खालामनाय जादों होननानै आं सानो। बे बिथिङाव बर' हिसाबै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेनिखायनो लाबोनाय जादों। बे बिथिंखौ नोजोर होनानै बर' फिल्म इन्डास्ट्रिनि डाइरेक्टर आरो एक्टर बिथां सपन कुमार ब्रह्मआबो गोबां समनिफ्राय बिथाङा बर' सेन्टिमेन्टखौ लानानै गोबां खोथाफोरखौ बुंबोगासिनो दङ। नाथाय जोंनि बर'फ्रा एसे गोरों जाबानो असमिया राव रायलायो, गावनि रावखौ रायलायनो बावो, गावजों गावनो असमिया राव बाहायो। नाथाय असमियाफ्रा गावसिनि असमियागिरि खालामनाय दि दादागिरि आखु बेखौ खालामगासिनो दं। बिथाङा गारि मटर जेरावखि जाया गावसिनि रावखौ लिरनाय, इंराजिखौ लिरनो मोना, बर'खौ लिरनो मोना, बेंगलि बाहायनो मोना, बायदि जाथाय बिजाथाय आसामाव जागासिनो दङ। दा बे बिथिङाव जोंनि बर'फ्राबो गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि होनो नांगौब्ला जोंबो गोख्रों जानांगोन। नङाब्ला जोंनि रावा मोनसे समाव लासैनो जोबलांनायनि लामा लागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। दा जाहाथे जोंनि राव हारिमुवा गोमाया, इयुनाव जों मालायजों नाख्रेबजाया, बेखौ नोजोर होनानै खामानि मावनांगोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथां सपन कुमार ब्रह्मआ सिगांनि फेसबुकनि पेजफ्रावबो बिथाङा बुंबोबाय थादों, बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बादि गारियाव खालि इंराजि आरो असमिया बाहायनाय जों नुनो मोन्दों। नाथाय बर' रावखौनो बर' गभर्नमेन्टआ बाहायाखै, बेखौ अजद खालामनानै बिथाङा गावनि पेजआव बुंदोंमोन। नाथाय असमियाफ्रा असमिया सेन्टिमेन्टखौ लानानै बर' डमिनेटेड ओनसोलफ्रावबो गावसिनि राव हारिमुखौ जिबायदि थैजानो गिनानै बाहायो, नाथाय जोंनि मानसिया खालि भट मोननायनि अंकखौल' खालामनानै जेबो बुङाबासिनो सैथायै बियो जोंनि हारि जौगानायनि मोनसे खान्थि जानो हाया। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला स्पेसियेलि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर आरो डाइरेक्टर बिथां सपन कुमार ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआव गोबां खोथाखौनो बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै बिथाङा नंगौ खोथाफोरखौनो बुंगासिनो दङ। बेनि थाखाय आं बिथां सपन कुमार ब्रह्मखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावो आरो खर' गंग्लायनो बावो। दा बिजनियाव जालांनाय बे जाथायखौ बेस खालामनानै बिथाङा गावनि सपन कुमार ब्रह्म फेसबुक पेजआव लिरदों। नोंथांमोना बिथांनि लिरनाय खोथाफोरखौ आङो आंनि JSP एडभाइस 365 चेनेलनि खिन्थाहरनो नाजानाय जादों। दा नोंथांमोना बेखौ खोब गोसो होनानै नोजोर बोनानै खोनासंनायनि गोनांथि दं आरो बेखौ बाहायनायनिबो गोनांथि दं होननानै आं सानो। असमियाफ्रा बर' सेन्टिमेन्ट गैया, नाथाय बर' मानसिफ्रा हले असमिया सेन्टिमेन्ट गोनां गोबां दङ। जाय खोथाखौ आं बारे बुंबोबाय थाखायो। आरो जेसेबां दिन बर' हारिनि मानसिफोरनाव असमिया सेन्टिमेन्ट थागोन, एसेबां दिन बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्डआ गोजानाव थागोन, थामहिनबा जाफुंनाय नङा। बेफोरबादि खोथा लिरोब्ला आंखौ मेलेम बहरा बुंलायग्रा दंबावोसो बर'नि गेजेरावनो। बिटिआरनि चिरां जिल्लानि बिजनियाव आसुनि बर' राव आरो इंलिस रावनि साइनबर्डखौ बोख्लायनायानो फोरमानदि असमिया हारिया बेसेबां मैहुर नोजोरजों नायो आरो आयेननि बेरेखा खामानिफोरखौ बिसोरो मावनो फोरोंग्रोयो। बेखौ आयेननि मददजों अफिसियेलि डिमान्ड खालामग्रोनो हायोमोन बिथांमोना। बर'फोराथ' बिदि खालामाखै, थेवबो माखासे
बर'फोरनि थाखाय बर'फोरानो गाज्रि बिदिब्ला बर'फ्रा बर' राव लिरै साइनबर्डफोरखौ बोखारजोबनांगौ नामा? बे बेलायाव बर'फ्रा दादागिरि जानांगोन बिदिब्ला, मानोना आसामाव बर' रावाबो नैथि मावख'आरि राव। बे हिसाबै बिटिआरनि बायजो आसामाव बर' राव लिरै जायगाफ्राव बर' रावनिबो लिरजोबनांगोन। आयेनाथ' बिदिसो दिन्थिगोन। Hello Assamese people, if you want to Bodo people to make banner in Assamese language in BTC including Bodo, Assamese, then you have to accept Bodo language also in out of BTR, means in Assam. That is in Assam, that is, Bodo language is also second official language in Assam. That is why Bodo language should be used in all over Assam. But why Bodo language is not used by you in all over Assam? Example, in Guwahati, the capital city of Assam, why Bodo language is not used in official banner? Answer it, Assam is intellectual. दा बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावनांगोन। दा अब्ला जों बुजिना नायदो जोंनि मानसिफ्रा माबादि हारिखौ मोजां मोनदों आरो माबादि हारिखौ फोजोबस्रांनो नाजालांगासिनो दङ। इभेन जोंनि बिपिएफनि सासे एमसिएलएया बिटिसिनि गेट मोखाङाव असमिया रावखौ बाहायाखै बा बाहायनो नांगौ होननानै बुंनानैबो माखासे जोंनि बर' मानसिफ्रानो बर' रावनि सायाव गाज्रि मोननायखौ दिन्थिदों। हायोब्लाथ' जों बिटिसिआव बर'निल' लिरजोबनो जों गरामि खालामनांगौमोन, नाथाय जोंनि बर' मानसिफ्रा गरामि नङा, नंगौ बांद्राय गरामि जानायाबो थिग नङा, नाथाय गावनि जाथिनि थाखाय अन्तत सेन्टिमेन्टेल जानानैबो खामानि मावनायनि गोनांथि दं। जोंहा असमिया रावखौ बाहायनायाव बुंनांगौ गैया, नाथाय बर' रावजों लिरनाय साइनबर्डखौ असमिया लिरदेराब्ला दि बाहायनो मोना बे खुनु भारतनि संबिजिताव गैया। दा बिथांमोना बेफोरखौ गणतान्त्रिक भागै डिसकासन खालामनानै अफिसियेलनि मानसिफोरजों बे साइनबर्डखौ असमियाखौ सोदेरनो होनो हागौमोन, नाथाय बे आसुबादि मोनसे संगठना संबिजितारि बेरेखा खामानि मावनानै बिजनि महकामाव थानाय साइनबर्डखौ बोख्लायनो बिथांमोननो सोर गोहो होखो? ना आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बिथांमोननो गोहो होदों नामा, पावार होदों नामा दि बिटिसिआव बर' रावनि लिरनाय साइनबर्डखौ बोख्लायनांगौ होननानै? दा बिनि सायाव जोंनि इन्टेलेक्टुवेल्सफ्रा गोख्रोङैनो नोजोर होनांगौ आरो जायफ्रा बर' रावनि फारसे बेफोरबायदि इनाय उदखार खालामदों आरो बर' रावखौ इनडाइरेक्टलि बिमा बाथुलनि नोजोरजों नायनानै जोंनि राव हारिमुखौ फोजोबनो जि थांखि दैखांबाय दं, बियो बर'आनो जायाथों गुबुन माहारियानो जाथों, बेफोरबादि सुबुंखौ सिनायनानै जोङो टारगेट खालामनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। आरो बर'नि बायदि माहारियारि आफादफ्रा बिनि सायाव नेसेसिटि एक्सन लानांगौ, जाहाथे नैथि बिटिसिनि बिखायाव बेफोरबादि असमिया सुबुंफ्रा बेफोरबादि बर' रावनि सायाव गाग्लोबनायखौ खालामा, बेखौ बिथांमोननो जों लेसन होनो बेनि गोनांथि दङ। जों बांद्राय लोरबां जायोबा गाग्लोब जायो, नाथाय गोख्रों जायोब्ला जोंखौ गाग्लोबनो सुथुरा गियो। दा जोंनि दैदेनगिरिफ्रा खालि मालाय दैदेनगिरिफोरनि आथिं सुनानैनो दिनै गावनि रावखौ बाहायनो बिटिसि बादि जायगायावनो दिनै सिरि थानो गोनां जादों, फंसेबो खोथा बुंनो मोनाखै। होमब्ला जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बर'नि थै आरो गोलोमदै दंना गैया? बिथांमोना बेफोरबादि एथ' गिदिर खामानि मावसेयाबो दिनै बर' साहित्य सभा बादि मोनसे अर्गेनाइजेसना जेबो खोथा बुङाखै। बिथांमोना अब्ला बर'नि माहारियारि आफाद जानानै बिथांमोना बर' थुनलाइखौ माबादि फोथांनो थांदों आरो बिटिसिआव बर' रावा बेफोरबादि गाग्लोब जाबाय थायोब्ला ओइथ सिडिउलाव हाबनाय जोंनि बर' रावनि सन्माना माबादि जागोन? बेखौ नोजोर बोनानै थाबैनो बिनि सायाव सावरायनाय जाथों आरो जाहाथे बेफोर जेंनाखौ फिन आरो गुबुन जायगाफ्राव आसुआ जाहाथे दा मावथों, बेखौ नोजोर होनानै जोंनि माहारियारि आफादफ्रा बिथांमोननिसिम टेलिफन बार्तानि जोहै बा सावरायनायनि गेजेरै जोङो बेखौ समाधान खालामनांगौ आरो फिन नैथि जाहाथे बेफोर जाथाया बिजनिनि अनगायै गुबुन गुबुन जायगायावबो जानो हागौ, जाहाथे बेयो दाजाथों बेखौ जों खावलायो।
जोङो असमिया राव थुनलाइ थांना थानायखौबो लुबैयो आरो असमियाजों लोगोसे भारताव जेसेबां राव हारिमु सोदोमस्रि दङ बिथांमोननि थांनानै थानायखौ जोङो भारतारि हिसाबै जों बरायो। दा बे बिथिङाव जोंबो बर'नि राव हारिमुखौ फोथांनो नांगौब्ला जों गोख्रों जानांगोन, अब्लासो जोंनि बिमा रावा थांनानै थागोन। नङाब्ला जोंनि बिमा रावा बेफोरबादि नासयजायै मोनसे बुब्लियाव जोंनि रावा थैलांनो हागौ। मोनसे रावखौ बा मोनसे हारिखौ फोथांनो नांगौब्ला जों गोख्रों भाबै नाजानांगोन। जायखौ नाजानानै बर'नि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ रैखाथि खालामनो थाखायनोथ' हाग्रामा महिलारि, रन्जन दैमारिमोन बादि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव हाथियार लानानै दावहा नांनो गोनां जादोंमोन। गावनि हा, राव, हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय दावहा नांनो गोनां जादोंमोन। आरो सानस्रि बादिया लिभ एन्ड लेट लिभ होननानै बुंदों। गावबो थांना था आरो मालायखौबो थांना था। जों गासै हारि माहारिखौ बिटिसिआव गोरोबनानै बिटिसि ओनसोलनि जौगानायखौ जों बरायो। नाथाय जोंनि जौगानायखौ नुनानै बबेबा मोनसे हारिया गाग्लोबनायखौ, नासयनायखौ जों सहायना थायोब्ला जोङो मोनसे हारि मोजां मोनग्रा सुबुंफोरनि आखु जाया। दा बेखौ नोजोर होनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ लाबोबाय। मिजिंथियो दिनैनि बे कन्टेन्टनि सायाव नोंथांमोना सानै हयै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबासिनो नायजोबनानै कमेन्ट बक्सआव फैनानै आंजों सावरायनो हागोन। आरो आसुनि बे इलिगेल खामानिनि सायाव बर' अर्गेनाइजेसनफ्रा मानो दिनै हिजराफोर बादि गोहो लोन्दांफोरदि सिरि थादों आरो भटनि आसायावल' खालि जाथि सिबिनायनि खोथा बुंब्ला जागोन नामा? बिथांमोना बायदि स्ल'गानफ्राव बुंदों जिउ बावगोन, हारिखौ फोथांगोन। अब्ला जोंनि हारिया बेफोरबादि गोहो लोन्दां जाना थाबाय थायोब्ला जानो हागौ जोंनि राव, हारिमु, सोदोमस्रिया थांनानै थागोन। दा आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव लाबोनो सानला। दा बे बिथिङाव सानैसो मेलेमजिबिफ्रा सावरायबाय। दा बिथिङाव आं गिबियावनो बिथां सपन कुमार ब्रह्मनि जि लिरनाय मोननैसो फेसबुक पेजनि खोथाफोरखौ बावहाय दाजाबदेरबाय। लोगोसेयावनो असमिया सुबुंफोरनिसिमबो मोनसे मेसेज हरबाय। जाय मेसेजनि जोहै असमावबो बर' रावखौ असमियाजों लोगोसे बाहायनांगौ, बे बिथिंखौ बाहायोब्ला जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय खालि बिटिसिआवल' असमिया रावखौ बर'नि जों लोगोसे थाफाहोनानै बिटिसिनि बायजोआव जुदि आसामनि मोनसे लोगो रावारि महरै गायसनजानानै जुदि बाहायजायाब्ला जोंहा खोब लाजिनांथाव खोथा। मानोना बिटिसिआव असमियाफ्रा गावसिनि रावखौ साइनबर्डआव बाहायनो मोनो, बिटिसिनि बायजोआव जोंनि मानसिफ्रा असमिया थानाय ओनसोलफ्राव बर' रावखौ बाहायनो मोनाब्ला जोंनि हारिनि मान मर्यादाया जेबो थानाय नङा होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।